जोंनि सेंग्राफ्रा दिनै बिपिएफआव हाजार हाजारल' नंला लाख लाख दिनै जयेन जागासिनो दङ जों क'क्राझारावबो जयेन खालामबाय बाथौ खेराइ रेजर्टआवबो खालामबाय सालबारियाव खालामबाय मुसलपुरावबो खालामबाय उदालगुरियावबो खालामबाय दिनै हाजार हाजार सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि बिपिएफ दोलोआवल' दिनै हाबफैगासिनो दङ बेनो मोजां सान नङा होमबा मुला देरगोनखौ बिलाइ गांनैयाव सिनायो होननाय बादि दिनै जोंनि आखायाव सरकारबो गैया हाग्रामा महिलारिया दा गोहोआव गैया जोंहा बे ओनसोलाव एमएलएबो गैया आरो बे समस्तियाव जोंहा एमसिएलएबो गैया इउपिपिएलनि फेरेंगा रनजित बसुमतारी मानाव गेदेर बिथांसो थेवबो दिनै जोंनि आखायाव गोहो गैयाब्लाबो जोंनि आखायाव क्षमता गैयाब्लाबो थाइसे थाइनै होनो हानाय जेबो माने आखायाव खाबु गैयाब्लाबो दिनै सेंग्रा सिख्लाफ्रा बोराय बेन्थ बयबो बोराय बुरि बयबो दिनै लैहोर फैनानै बाहागो लाफैनाया बेनो प्रमान जे 2026निफ्राय जोंनि बिपिएफनि जय जात्रा आरम्भ जासिगोन जय जात्रा देरहासारनायनि आगान नङा होमबा आरो बे इउपिपिएलना जागोन ससान जात्रा गोथै बारि फारसे बिथांमोना आवगायलांगासिनो दङ नंगौना नङा बिथांमोना गोथै हाखर फारसे आवगायलांगासिनो दङ दिनै बेखौनो फोरमान होगासिनो दङ ओंखायनो आं मोनफ्रोमबो मिथिङाव बुंबाय थादों देग्लायनि जेनाखि 2026 बे बिपिएफ दोलोनि गासिबो मावथिफोरनि थाखाय हाग्रामा महिलारिनि थाखाय खाम्फा बरगयारिनि थाखाय जोंनि बिपिएफआव जेसेबां नेता नेत्रिफोर दङ बिनि थाखाय देरहासारनायनि मोनसे जारिमिन दिनै सुजुनांगौ आरो बे बोसोरा जोंनि थाखाय देरहासारनाय आरो जाफुंसारनायनि बोसोर जानांगौ बेखौ आं बुंबाय थादों आरो जानांगोन जों खालामनांगोन आरो जों बयबो दायित्व लानांगोन दाख्लै क'क्राझाराव जोङो 50,000सो मानसिफोर गेदारिं खालामबाय बेखौ नुनानै इउपिपिएलनि मानसिफ्रा उन्दुनोबो हाया जानोबो लोंनोबो हाया ओरैबादि गारमा रानखां उन्दुनांदों जाहैबाय गारमा रानखांदों उन्दुनो निन फैयाखै माब्रै जाबावनांगौ जोंना लिडारफ्रानो खामानि गैयालै जेबो होफैनो हाया लरेन्स इस्लारियाबो जेबो मावनो रोङा जिरन बसुमतारिया जेबो मावनो रोङा उकिल मुसाहारिया जेबो मावनो रोङा इएम मोननानैबो दिनै बेखौ बिथांमोना गावजों गावनो समाल'चना खालामलायबाय प्रमान होदों आरो हाग्रामा महिलारि साना बेखौनो मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफा मोनफा जोंनि कर्मिफोरनि मोनफा मोनफा जुथुम्मा खालामनानै जोंनि वार्कारफोरनो दायित्व हरनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङावबो जागोन हयथ' लेटलिबाबो जे जों क'क्राझाराव हिसाब खालामदों सेल कमिटि बेंगलि सेल माइनरिटि सेल गरखा सेल सुत्रधर सेल बेबादि सेल गासै 9टा सेल दानाय जाबाय सोब जाथिनिनो दानाय जाबाय राभा सेलबो दानाय जाबाय दा बेवहाय मोनफ्रोमबो कमिटियाव ब्लक कमिटियाव 100 जन डिस्ट्रिक्ट कमिटियाव 100 जन हिनजावफोरनि महिला समितियाव माबायाव इउथ बिपिएफ 100 जन बिइसिआव 100 जन वमेन बिपिएफआव 100 जन बेबादि प्राइमारिनिफ्राय गासिबो हिसाब खालामोबा जों दाख्लै क'क्राझाराव मोनदों 46,046 वार्कार क'क्राझाराव दङ आरो जों बेनिनो मोनसे वार्कार मिट बिशाल माने एकेबारे कर्मी सभा बेबादि नाम होनानै बिसोरखौ लेंहरजोबनानै बिसोरनो दायित्व हरसै होननानै क'क्राझाराव दाख्लै बे कर्मी सभा आराम्भ जाबाय फैजोबदोंमोन नङा होमबा 46,000ल' दंखायो 46,000नि जायगायाव 50,000 मानसि फैदों होनबा बुजिदो 5,000आ रायजो राजाफ्रा गावसोरनो मोजां मोननानै फैनाय बेनिफ्राय बुजिबाय मा बे 50,000 मानसिया सासे मानसिया जुदि साबा मानसिखौ दायित्व लायो पास 25-2.5 लाख भटआ जोंनि क'क्राझार जिल्लायावनो मोनखासिगोन बे मोनसे हिसाब जाबाय नङा होमबा बे मोनसे हिसाब जाबाय क'क्राझार जिल्लायावनो 2.5 लाख भट दिनै खामपासारा एमपि इलेक्सनाव मोननो थांगासिनो दङ बे दिनै प्रमान जाबाय नङा होमबा आरो नोंथांमोननि चिरां जिल्लायावबो मोनब्रै ब्लक जुदि मोनसे ब्लकआव जुदि नोङो ओरैनो हिसाब खालामबा 12,000 13,000 मोनसे ब्लकआव कर्मी थायो थायोना थाया होनबा बे मानसिफ्रा जुदि दायित्व लायो 10,000खौ लाबाय खमाव बे 10,000 मानसिफ्रा जुदि साबा दायित्व लायोबा
नोंथांमोननि चिराङावबोथ' जों बेहाय मोनहैखाबाय नङा होमबा बेवबो मोनहैबाय जोङो 1 लाख भटखौ होमबा ओरै 3.5 लाख जाखाबाय गसाइगावआवबो 1 लाख भट हरबाय होमबा 1 लाख 3.5 लाख होमबा 4.5 लाख जाहैबाय परबजरायाबो जुदि 50,000 भट हरो 5 लाख भट जाखाबाय आरो सालबारि जिल्लायाव मोननै ब्लक कमिटि दं बिथांमोनाबो मोननैजों 60-70,000सो हरबाय होमब्ला बेसेबां जायो 5.5 लाखसो जाहैबाय आरो मुसलपुर ओरै मानास दंबावो नङा होमबा मानास दंबावो दा बिथांमोनाबो 50,000 हरोबा दिनैनि थारिखआव जोंनि एमपि केन्डिडेटआ खमावबो 7 लाख भट मोनखानानै दं रायजो राजाफोर 7 लाख भट मोनखानानै दङ बे गथा हिसाब बे जोंनि वार्कार आंनि न'खराव जों बिदा फंबाय 6 जन बिसियाबो 6 जन जाबाय नङा होमबा 12 जन आंनि आखायाव भटआ दङ दा बे ओरैबो थांला नङा होमबा ओरैबो थांनाय नङा बे भटआ बे नांगालाव गोग्लैजोबगोन थिग बिदिनो बे आदानि फेमिलिनि भटआथ' जेरावबो थांलाना दिनै आदा हारसिंल' फैदों बे मिटिङाव खिन्थु बिनि न'खराव बाजै दङ फिसाला दङ बिहामजो दङ नङा होमबा साब्रै जाखाबायना साब्रै जाखाबाय बे साब्रै भटआ जोङो गथा दंखासैलाय बेबादि सोरनाबा न'खरावनो फिसा बुरजा खांग्राफ्रा नङा होमबा न'खराव 10-12 जन बे भटआ फैखाजोबो दा बेबादि हिसाबै जुदि जोङो खालामलाङो सेन स्टेटआव जुदि खामानि मावो जोंनि बिपिएफखौ दिनैनि थारिखआव खुनु शक्तिया हमथानो हाला बे दिनै फोरमान जाबाय आरो मा रायजो राजा फोरमान जाबाय हेमन्त बिश्व शर्मा फैनानैबो बेखौ जेबो खालामनो हाला हाया थोर खिदोंनो दाख्लै खबर लादों जोङो एखे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिजेपिफोरखौ बुंहरबाय बाब जोंना मन्थ्रिफोर थांबाबो एथ' मानसियानो जाया क'क्राझाराव दिनै हाग्रामा महिलारिया मोनसे डिस्ट्रिक्टआवनो 50,000 मानसि दिहुनबाय हाग्रामानि मिथिङावसो बिदि मानसि जायो जोंनि हा दिनै इउपिपिएल बिजेपि जिएसपि मोनथाम पार्टिनि मिटिं जाब्लाबो माथो 5,000ल' मानसि जायो एखे होग्लुंहरबाय जाहैबाय एखे लिडारफ्रा एखेबारे जानो थानो असान्ति ओइ बेरायदोंना बेरायाखै ओइ नों बहा दङ मिटिं खालामदोंना खालामाखै ओइ नोङो बबे जायगायाव दंहैयो फालाय दा बे एखेबारे हिसाब निकास जाहैदों आरोखि बिजेपिया बेबादि अबस्था जानानै दङ दा ओंखायनो जेबो गिनांगौ गैला जोङो आवगायलांगोन आवगायनायनि थाखाय बयबो थियारि जाबाय जुद्धआ फैनांसिगौ जों दा ओंखायनो बयबो साग्रिद जादो फासयनायनि खुनु खोथा गैया गिनायनि खुनु खोथा गैया फेरेंगाखौबो गिनाङा राकेश ब्रह्मआथ' गिनांला बे बमब्लम दामलाबायनानै दाख्लै मेथाइ खनदोंना बे हाथाय बाजाराव बिदि मागिनानै जायाबा गुबैला बेयो नङा होमबा समाना होखाबाय गावनो बे बमब्लम दामनानै दतरा ना मा होनो बेखौ बमब्लम ना मा दतरा ना मा होनो बे राजबंसिफोर दामग्रा बेबादि मागिना दामाबा आगोर मोनखाला बिसोरो बेबादि बे लखनखौ देखायगासिनो दं नङा होमबा दहाय फुंनिफ्रायनो सान गैखाया अखा हानो हागौ नै फ्रि थाइफ्रि मारबाय मर्निं सस्ता दे होनदों नङा होमबा दा जोंना जेरावखि जाया हाजार मानसि जायो बे दहाय आदा नै खांखिला बुंनाय बादि बिनिफ्राय बुजिनो हायो बे बामोनगावआवबो बे सावरायग्राया जे रायजोफोरखौ जे फोथाय खेबस' खालामलांबाय नांगालनि भट लानानै एमसिएलए जानानै बिखायाव धुप जोलांबाय रायजो राजाफोरखौ बिनि भाबना दिनै मोननो थांगासिनो दङ गोदोनि जुग गैला थैखांब्ला माबा जाहैनो माबा माबि मोस्रोम जाग्रैनो माबा जाहैनो बिराद माने 100 बार जिब जुन्थु जागोरनानैसो मानसि जाहैफिनो बिदि नङा लोगो दाना भाबा नाङो नङा होमबा लोगो नाङो दा बेनो जागासिनो दं रायजो राजा नोंथांमोन जागासिनो दं थगायनाय अयथासार थगायनाय नङा होमबा थगायनाय आइजोफोरखौथ' बिराद थगायबाय हिनजावफोरनि नामावल' आसनि बानायो हिनजावफोरखौनो थगायगासिनो दङ दा बिमा माहारिफोरखौ थगायनाया फाब नांगोन ना नाङा नांगोन नङा होमबा सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होदों मोनबाय रावबो मोना 75,000आव सेगा बेसेबां हरो 50,000 हरो माबा 10,000 हरदों आरो बेलाय बे गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय बे रिभल्भिं फान्ड ग्रेडिं फान्ड होना होमबा जोंबोथ' सेल्फ हेल्प ग्रुप सालायबोदों आंबो सेक्रेटारि सेल्फ हेल्प ग्रुपनि हौवाफोरनि ब्लगाव बोरै फैसा हाबो जोंबो मिथिजोबगौ जोंबो कि थगायबायनो हायो दा फैसाखौनो होनो हाया 75,000 होनो नागिरना दिनै 25,000नि चेक हरनानै थगायदों माखासेखौ उनाव मोनसिगोननो बेबादि होनलायबाय दा बेबादिनो सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव आइजोफोरखौ लिङो दिनै चेक रानगोननो
सेक राननायनि नामाव मिथिं लेंबाय थायो दा सेक रानगोन नालाय आंनि हिनजावाबो सेल्फ हेल्प ग्रुपआव दङ सिगिनोसै बयबो थांजोबाबा सेकखौ दानगोननो दानाथ' पार्टिखौ दोनथ'नांबायना फैसाखौथ' लायथारनांगोन आरो जुदि सासे थाङाबालानो बे 10,000 बा 1 लाख फैसा दानजायोबा 75,000 दानजायोबा नों होजोबनांगोनहाय सालि खिन्थु जों मिथिया सना फाननानैबाबो होनांगोन नोङो मोसौ फाननानैबाबो होनांगोनहाय खिन्थु जों मानिया दाना उफाय गैया नोङो बे बिपिएफ खालामग्रा मानसियाबो बे मिथिङाव थांनांसै बिदि जागासिनो दं क'क्राझाराव जबरदस्त बेबादि खालामगासिनो दङ साबसिनखौ थगायनो मालाय भट होग्राया होखायो दा बे मोनगोन नालाय थांदों फैसा राननायखौलाय बयबो लायनो थांखागोन दा बेबादि जागासिनो दं आरो मालाय जोंनि क'क्राझाराव चिराङावबो बेनो दा मानसिफोरखौ सानसे सिगिनाय आरो टाइमानो गैला मानसिफ्रा जेसेबां सिगियो दमन खालामो मानसिफ्रा उखायनो नाजायो नङा होमबा नाजायनो नाजाया सासे मानसिखौ नोङो बुथारनो होननानै दैयाव नारसोमबा बेबो सिखांनो नाजाबाय थागोन नङा होमबा नारसेबनाय बे नारसेब जानाय समाजनिफ्रायनो दिनै बर' जाथिया उद्धार मोनो आन्दलन खालामदोंमोन आरो बेबादि दाबो नारसेबनाय बिदिखौ खालामबाय थानो नागिरो ओइ थांबाथाय आयुवाया दानगोन पिएमएवाया दानगोन अरुणाचल दानगोन सोर मोनाखै आखाइ थिखांनानै होबावसैनो टारगेटआनो गैला टारगेटआलाय हिमन्त बिश्व शर्मायासो दिनै डिक्लेयार होयो मोनसे समस्तियाव एमएलएआव 2,000 होदेरबावसै होमबासो होनो हागोन दा आरो बिसोर गिगासिनो दङ माखौ गिदों साफा माने फिसाइ गोनांफ्रानो अरुणाचल लानानै दंजोबो जोंथ' बेफोरखौ नागारनाय नङा जै सरखार फैबाय एखे इनकुइरि खालामहोफिनजोबनानै बिसोरखौ दानफिनजोबगोन आरो बे लिडारफ्रा जोंना लाजिनोबो रोङा बे इउपिपिएल लिडारफ्रा गावखौ फोथैनानै लायो 1,000 थाखानि थाखाय 1200 थाखानि थाखाय गावनि बिसिनि नामाव अरुणाचल होबाय नालाय दा सोरनि हिनजाव जायो नङा होमबा लेट उमुक होनांगोन नङा होमबा आदाया जुदि लायो नोंनि हिनजावा लेट सिनेल नार्जारि होनांगोन ना होनाङा गावखौनो बुथारनानै लायो लासिं सिं नंगौना नङा बेफोरलाय बेसेबां मोनगोन 1200 थाखाल'सो बारं 144 बा 14,000 400 बा 15,000 मोनगोन बोसोरसेयाव 1250 बा बे 15,000 थाखानि थाखायनो सासे मानसिया गावखौ बुथारनानै लानो हायो बेसेबां लासिं सिं आरो फाप नांगोन ना नाङा बियो गावखौ बुथारना बोरै लाखो दा बेबादि जोङो फाप खामानि मावबोआखै बिपिएफआ हाग्रामा महिलारिया दिनै 17 बोसोराव बेबादि मोनसेबो थगायनाय खामानि मावाखै जेखौ मावनो हायो मावदों मावनो हायैखौ मावाखैबो किन्तु बिटिसिनि पावारखौबो फानाखै जोङो हाग्रामा महिलारि जेखिनि सरकारनि फैसा फैदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि फैसा बिटिसि सरकारनि फैसा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय फाइनान्स कमिसननि फैसा 5 फाइनान्स 16 फाइनान्स बेफोरबादि फैसाफोरखौ दिनै जेराव बाहायनांगौ बिदि थिग खालामबाय थादों प्रमद बर' बादि उल्थां फाल्थां खालामाखै प्रमद बर'आ मा खालामदों एडुकेसन डिपार्टमेन्टनि फैसाखौ बल खेलायावसो बाहायो आइएसएल खुंनाय नामाव एडुकेसन डिपार्टमेन्टनि फैसाखौनो 36 कोटी थाखा बाहायदों 36 कोटी बेफोरजों नैबेबादि जेन'बा बे नोंथांमोननि बे खुंग्रिं हाइ स्कुल नङा होमबा बाउन्डारि वाल गैया बेफोरखौ बानायनो हायो न'आ बोरायजोब्बाय बेफोरखौ बानायनो हायोमोन बबेबा एलपि स्कुला बारहुंखाजों थिङा दिनै गुदलाजोबनानै दङ साथाय बेराजोंसो स्कुल सालायगासिनो दं बेफोरखौ बिल्डिं हरनो हायो भेन्सार स्कुलफोर सरकाराबो नायला खमसे खम बिल्डिंखौथ' मोजां बानायना हरमोन बे 36 कोटी थाखाजों बेफोरबादि आसनिखौ लानो हायोमोन नाथाय प्रमद बर'आ बिदि खालामाबालानो गावनि एडुकेसन डिपार्टमेन्टनि इएम प्रमद बर'आ बे बल जोनाय बै गार' हिल्सनिफ्राय फैनाय राभा हासंनिफ्राय फैनाय बै सनवाल कसारि थेंगाल कसारि बै कक बर'फोरनि बै माबानि मेघालयनि मोनथाम काउन्सिल गार' जयन्तिया खासि हिल्सनि 6 शेड्युलनि गासिबो गेलेग्राफोरखौ लाबोनानै बल गेलेहोनानै कौटि फैसा धंस खालामदों आरो मालाय फैसाखौ जाजोबदों फैसाखौ मोजां बाहायदोंबा हामगौमोनलाय जों दाख्लै आरटिआइ होनानै कफि बख'बाय बेयाव मा मोनखो गासै 98 लाख थाखा हटेलाव ओंखाम जाहोदों बिसिनि भाउचार बानायनाया किन्तु हटेला बेसेबां मोनदों ओंखाम जाहोनायनि नामाव 10 लाख थाखाल' मोनदोंनो अदालगुरियाव बे दिपेन बर' इन्टारप्राइज होननाय एबसुनि दानि प्रेसिडेन्टआ
नाम मोनसे गोदान लाब्रबनानै डिफेन्स बर' हार्डवेर एन्ड इन्टारप्राइज बिनि नामावबो 3 कोटी थाखा बख'दों बे प्लेयारफोरखौ ओंखाम जाहोनाय हटेल भारा होनाय बेबादि 3 कोटी थाखा बख'दों आरो बेबादिनो क'क्राझाराव बै साइ स्टेडियामाव गेलारिया थोआ नालाय औवा बायनानै थक्था बायनानै सुतिलि दुरुं बायनानै बे थक्था खाफ्रानाय लेबार खरसा होनाय बिनि नामावबो 3 कोटी थाखा बख'दों बेथ' गभर्नमेन्टनि प्रपार्टि जानांगौमोन नङा होमबा आरो बेखौ मा खालामबाय बेखौ फानफिननानै जाजोबबावबाय फानफिननायनि हिसाबा गैला गभर्नमेन्टनि नालाय बे मोनसे जायगायाव जाबनानै दोनहैनांगौमोन नङा होमबा थक्थाफोरखौ गभर्नमेन्टआ फानफिननो हायोमोन बेखौ अक्सनाव होफिननो हायोमोन औवाखौ फानफिनसै नङा होमबा पार पिस एथ' थाखाबा कुइन्टेलाव एथ'नि हरनोसै बिदिबो गैला बेबो सोर फाननानै जाखो जाबाय नङा होमबा खबाइ लाग्राफ्रा जाबाय फाननानै बेबादि डाबल इनकाम खालामदों आरो मालाय दा बेबादिनो बिटिसिनि फैसाखौ दिनै आत्मा हंस मिस इउज खालामगासिनो दं दा बेखौ होनब्ला नङा जों बिराद खामानि मोजां मावदों होनबाय थायो जोंहासो बिपिएफआ जेबो मावाखैमोन दे जों बुजिबाय दे नोंसोर मावनानै देखायदो नङा होमबा नोंसोर मावनानै देखायदो नोंसोर बबेबा कलेजनि न' लुदों नामा 3 बोसोराव फट' खेबना हगारबानो जाबायना बेखौथ' हाया बेखौ हाया जोंबो नायनो लुबैदों नैबे दालांखौ जों बानायखांबाय फट' खेबना हगारबा जाबाय प्रमद बर' दैदेननायाव नै 100 कोटी थाखानि दालां बानायदों जोङो नङा होमबा जेरखम हाग्रामा महिलारि सारा आइ दैयाव बानायबाय नङा होमबा हाग्रामा ब्रिज आरो बेबादि गिदिर ब्रिज हिसाब गैया दा बेबादि खेबनानै देखायदो दिनै लाजिनो रोङा UPPL नि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया डायलगा होयो मोजां खामानि मावनाय खोन्था मोनसेसो दंबा 5000 थाखा पुरस्कार होगोन होनलायनाया माबादि पुरस्कार बे माबादि पुरस्कार लाजिनोबो रोङा इउनिभार्सिटिया हाग्रामा बानायाखै हरदो 5000 नंगौना नङा CIT बानायबाय हाग्रामा महिलारिया हरदो 5000 बिनि नामावबो बिबि इन्जिनियारिं कलेज बानायबाय हरदो बिनि नामावबो आइफवालि दालां बानायबाय हरदो बिनि नामाव 5000 गोदोनि गोदान डिसि अफिस चिराङाव बानायदों मुसुलपुराव बानायदों सालबारियाव साब डिभिजन अफिस बानायदों गोदान मडेल हस्पिटाल बानायदों गोदान कलेज आदर्श कलेज मडेल कलेज बानायदों साब सेन्टार बानायना होदों दिनै बेफोरखौ मोनसेबो नुवा आरो हाग्रामा महिलारिखौसो होनो जों बिपिएफनि मानसिफोरखौसो होनो बे बिपिएफनि मानसिफ्रानो ससमा गोसोम हमनानै बेरायो जाहैबाय ओंखायनो नायस'ना नंगौना नङा बिदि होनाखै नालाय गाव मा मावदों मावाखै गासिबो इसोरनि CC केमेरायासो मिथिसिगोन होनना बुंदों खेबगासिनो दं नङा होमबा इसोरा खेबगासिनो दङ प्रमद बर'आ मा मावदों मा मावाखै भगबाननि CC केमेरायाबो खेबगासिनो दङ बिनि फिथाइखौ प्रमद बर'आ नैबे 24 नि MP इलेक्सननिफ्राय आरम्भ खालामनानै 25 आव BTC इलेक्सन आरो 26 आव MLA इलेक्सन बेवहाय बेनि माबाखौ मोनगासिनो थांगासिनो दङ बियो मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन बे CC केमेरा दिनै माबादि पानिशमेन्ट होनांगौ भगबानाबो थिग खालामगासिनो दं प्रमद बर' सासे थगायसुला लिडार जों बोरैबा रायनो उसुबिदा मोनो आंबो एबसुनि सासे नेतामोन क'क्राझार जिल्ला एबसुनि आं गाहाय नेहाथारिमोन रामफलबिल आन्चलिक एबसुनि आं प्रेसिडेन्टमोन 20 बोसोरसो एबसु खालामबोनाय प्रमद बर'जों थाफानाय मालाबा दिल्लीयाव थांनाय मालाबा नागपुराव थांनाय मालाबा मुम्बाइआव थांनाय जोंनो थांफानो मोनजोबदों खामानि मावहैनो मोनदों आलादा रायजोनि थाखाय बै NFNS नेशनेल फेडारेशन फर निउ स्टेट गोदान संगठन दानानै विदर्भ रायजो बिग्रा बै हरित प्रदेश बिग्रा दिनै बे फिसा रायजो बिग्रा जेसेबां दं ज' जानानै मिटिं खालामनाय समाव जोंबो दंहैजोबो प्रमद बर'जों नाथाय बिथाङा बे आलादा रायजोनि सिमांखौ दिनै जालदाब गारनानै नंबां जाबां बिटिआर सुक्ति खालामनानै खालि हाग्रामाखौल' बिटिसिनिफ्राय होख्लायथारदिनि बिपिएफखौल' बिटिसिनिफ्राय होख्लायथारदिनि सुक्ति खालामाबा जों भट मोनखाया बेबादि उर्खाव गोरामोनहा दोनगोरा नार्जारिमोनहा जयन्त बसुमतारिमोनहा दिनै बेबादि ब्लुप्रिन्ट खालामनानै बिटिसिनिफ्राय हाइसिन बिटिआर लाबोनानै दिनै गोहोखौ 16टा हरफिनदों आरो दिनै एनडिएफबिफोरखौ गोदाव सोराव खालामबाय ना बिथांमोना रिहेबिलिटेसन मोनदों ना सोरबा मार्टियार्सआ रिहेबिलिटेसन मोनदों नै होबावगोन होनो गैया बाक्सा जिल्लाया थालांजोब्बाय दाख्लै न'खरफ्रा थुदिजोबदों जे जों बाक्सा जिल्लायावनो बांसिन एनडिएफबि दंमोन नाथाय जों मोनाखिसै दिनै बिथांमोना थुदिदों आन्दलन खालामनो नागिरदों
बे बेसेबां दुखुनांथाव दिनै ब्लेक डेसो होननांगोन दिनै बिटिआर रेकर्ड सानखौ मानो होनबा दिनै रन्जन दैमारिया दाबो गवा जिरायनाय गैयै खामानि मावदों होनबाय थादों जेबो मावाखै जों हिसाब लागासिनो दङ दा होनबाय थादों बिसोरो रन्जन दैमारिखौ गनो थाखाय खामानि मावदों बे मोरै जागोन गवा आरो बिसोर बेखौनो नाम लानो नागिरदों मानो होनबा सासे मानसिनि जेला जुदि जाब'जिबन कारादन्ड थैजासे जेलाव थानाङाबा 14 बोसोर बा 20 बोसोरल' जेल जायो दा बिनि हमजानाया 2009 ना माबा हमजादों नङा होमबा 2009 आव हमजाबा दिनै खय बोसोर जाफैखो दा बे हिसाब खालामनानै 20 बोसोर जाफैयोबा गाव हारसिंनो थरल' गबोखागोन बेखौनो नामा लानोसै इउपिपिएलआ प्रमद बर'आ नै जों रन्जन दैमारिखौ बख'नानै लाबोबाय खिन्थु बिनि दायानो 20 बोसोरल'खाबा बै जेल जाजेननायनिफ्राय आराम्भ खालामबा हमजाजेननायनिफ्राय हिसाब खालामोबा 20 बोसोर जाफैखानोसै नै बोसोरनि उनाव आरो दाथ' जेबो गैखाला नै इलेक्सनावथ' गैखाला दा बेबादिसो सोलिगासिनो दङ नामा लागोन बिसोरो बेबादि आरो मालाय दा ओंखायनो बे इउपिपिएलनि खामानि मावनायखौ दिनै खुनु रायजो राजाया गामि गामि थां हाथाय बाजाराव थां खामानि गैया बेजों जेबो जाला सासे मैगं फानग्रा बानलु फानग्रा हालदै देनानै फानग्रा बे मानसियाबो बुङो सिथाव सावनानै फानग्रा फिथा सावनानै फानग्रायाबो खामानि गैयाहाय बे सरखारा फाननोनो हाया दखानाव दावदै दैसे जाग्रायानो गैया बेबादिसो जानानै दङ